Puilano kaito no hambai zora getek mani ulo eba zora kolok mani ulo haino hai kaito ni kok thaisa thaini muitu khlairnani bagai video mas nampio Kristo tui ani khapangni takuk tai bukukso जों जेफ्रु काइतो न पयतो खलायो काइतो न रुथारो काइतो नि कक खनावो काइतो नि कक नि मते हिमनानि सेंगो आफुरु काइतो नि खाइरकमा काइतो नि हामजाकमा काइतो नि सुबामं काइतो नि अरनि पत्रे पचिनि लांमाव हामारि फायो फियाबा जेफ्रु जों काइतोर बाय सालै थांगो काइतो न याकारो काइतो नि कक खनाया अंगो काइतो नि दागिमानि लामाव हिमयाङो आफुरु बरकनि लांमाव गोबां मास सप्राक जामुं फायो जों इजराइल लोकनि लांमाव नुगैमानु इजराइल दफानि बिसिंगो बो जों अमाहाय जों जालक नुगैमानु एलेमबाग परि उइनायखे हांगे जेफोर जों एलेमबाग परि जों वाइनिनि साबिमा chapter 28 verse 25 26 27 दगो परिनायदि अजागो परिनायखे हांगे नुगु इजराइल लोक काइतर बाय सालि थांमानि यागुलो बरंनि बिसिंगो बायके सप्राक मुंफाय इजराइल दफारक मुंसासुक सामं खलायनानि थांगा मुंसासुक गाहाम खलायनानि थांगा के बंनि अ सामंगो काइतोरनि स्राय मुं बायसे गुबलुं उङै थाङो ते इजराइल दफानि बिसिङाव बर' काइतर बाय सालमानि बागै बर'नि लांमाव पद्रे पद हामया जोंजाल बिमार पद्रे पद हामया बंनि लांमाव फायै सबाय उनि बागैनो काइतर बाय जेफ्रु जों जालो काइतोनि कक खनाया उङो काइतोनि दागि मानि मते हिमया उङो आफुरु सिनि लांमावबो अबो हायकेनो सप्राक फायो अबो हायकेनो काइतर जलि जागो जे बररक जों काइतोनि बसासे हनै हनचाकनाय रक बरकसे काइतर बाय सालै थाङो काइतोनि सलाय आलका मानैनो तरजागि थाङो काइतोनि सलाय आलका मानैनो खातुंगु काइतोनि सलाय संसारनि बरकनि थानियाव बोखाबेराव काइतो न पयतो खलायमानि सलाय अ संसारनि रोंमुं सिमुं रां पैसा निजिनि साकनि फानो बोखाबेराव आफुरु काइतर जलि साकनाय काइतर सप्राक मुं तुबुनाय सिनि लांमाव अबनि बागै लायखेनो किरिमासिसा काइतोनि सप्राक मुं न नों साक सयमानानि आबो अनेक कुतुक बोतुर खायफोनो सप्रागु एबा आचम साखेफोनो सप्रागु काइतोनि सप्रागु पत्रे पदखे सिनि लांमो फायो हायके अ सप्रागु अबंखा काइतोनि कखनाया अंमानि बागै काइतोनि दागिमु निमते हिमियानि बागैसे आबो हाय सप्रागु रक फायो अनि बागैनो जेफुरु जों काइतोनि कक खनाया अंखा बिनि ककनि मते हिमिया अंखा आफुरु जों सुमसो गसे खलायो सुमसो खलायमानि से खलायो सुमसो तामो हिंके काइतोनि दागिमुं न खनाया अंमानि से जेफुरु जों बर मुनिसुर काइतोनि दागिमानो तयै तंलिया आफुरु बररकनि लांमाव पद्रे पद सप्राक मुं फायो इजराइल दफानि सागावो एमन कि सप्राक मुं सप्राक जाखा बरक काइतोनि कक खनाया अंगै बरक आसिकेनो सप्राक जाखा इजिप्ट बो तंफ्रु बरक सप्राक जाखा बेबिलननि यागो याफारिबो सप्राक जाखा ते बरंनि बिसिंगो पद्रे पद हामिया साया बायबो सप्राखा ते पद्रे पद आसारि नांमारक बायबो सप्राखा काइतर बरकनो अबो हायनो संसारो काइतोनो किरिया काइतोनो सुरिया अमहाय दफारकनि बिसिंगो बो काइतोनि सप्राक मुं पद्रे पद बखाक्ति फायदों Bagayno kirma sisa. On bagino जों काइतोनो पयतो खायनेरक अबरक न नुगै बलायखनो हुसके तंथाय ताक्रो बुक्रो सिनि साकावबो इजराइलबो काइतोनो पयतो खायनेनो काइतोनो सुरिनायनो फियाबा बरक काइतोनि ककनि मते तंग्या अंगै बरंनि साकावो बरंनि दफावो सप्राक मुं फायग्या अबो हायकेनो जों काइतोनो पयतो खाय नाय बररकबो जदि जों काइतोनि थानिव सयके हिमया बिनि तागि मुं न खनावि तंग्या हायके सिनि साकावबो इजराइल लक सप्राक जाक माहाय सप्राक जाक मुं फायमान काइतर जोंनो नायदि बुसुकसे खायरका बुसुकसे हामजाका
Kristo Jisu bini songdari sadlano o sungjararo horka bini thuyni bisingtui sumsokni susajaktani a lamano phunuka pholawo muthangjaknani a lamano tubui phaika phiaba obono jodi sung damriya obono sung jodi respect khlaya obono sung jodi poito sawi maya tei obono sung jodi manani bagui khatungya ge oboni sabrakmung eba abono khibimani bagui borokni langmawo busuk jora tei hamiyawo klai thangno sung wansugui suda mangrak sung jaro nainai di kaito no surya kaito no kiriani borok bomo hai sumsogo klai dong bailik mung waisa mung gunda kung sukmani kokotor samani ohongkar bulai toglai butharlai obahai ni dong kaito no kiriani borok bisino ohni bagui sung kaito no poito khlainai rok kaito si sung no phiok nai kaito no karui sung no phiogui manai sung no muthangui manai kebo kwrui Kristoni thui sara borokni sumsok no susawi manani obutui thui obutui ratharmung tei mungsabo kwrui ahon bagui muitu narakdi nung kaito no bukha beramani slai borok no da bukha berawi tongkha nung kaito no torjakmani slai o sungsani borok no da torjagi tongkha kaito no poito khlainai rok obono belai kheno khelna raktai hambai kaito sung no khairok.